जाखांबाय दा माबायदि मोनखो आं जोबोद बोलोगोरा मोनदों गोसोआव लाबायदों गारि खोलाबायनो गोसो आरो बोलोगोरा जादों गोंग्रा गुजिया एसे देरबाय आरो काफियाव ना आखायाव ना खोन्दायाव नै नायलाय गुजिया देरबाय रामसिं गेलेनाय जानांगौ जि थाब सुथारो गुग्रिया हेलौ लोगोफोर नोंथांमोन गासिखौबो आंनि चेनेलाव फिन गोदानै खनसेबाव बरायबावनाय थाबाय स' दिनै जों थांनो नागिरदों नागापुर मिलन बाजाराव कर'नानि फार्स्ट द'ज भेक्सिन लानो लामायानो साइकेलजोंसो फैदोंना लोगोफोर एसे न'निफ्राय एसे गोजान जायोलै फैनांगौ लामायानो एकदमबारे आदा बुंसै आरो साथाव होननानै फैनायजों ओरैबायदि साननाय जादों दिनै माने से सामथिं हाय बोलो बेनोलै साइकेल सालायग्राया नै खाथियावखाय बारा बाइक लाबासो लाइनाव साइनासनि माबाफ्रा बाङालिफोर दंफैयो होननाय खोनादों दिनै केटिएमखौ लाबासोला खाथियावनो आरो नागापुराव दैमा दरसे बारबानो दैमाया दरसे जायो फाग्ला मा होनो दैमा गंसे नामा दोंसे नामा दोंसे नामा दैमा दोंसे बारबाथाय मोनबाय आरो ना दोंसेबो जाया खोमा दा आं होननाय नङा बागानानो मालाय सबथा सामफा नुखायो नंगौ नामा नायबोनो नांथाव दा सुइसखौ गिदिंनानै दुगैबोनांगौ सुइसआव दायो नै गेलेदा मोनबाय गिदिंनाय हरलाय आं मोनसेया फै दामाव थांबा फै फोरना भेक्सिन लानो आं गंसे हरग्रा जायखिजाया है गियो नामा सोरबा बेखौनो खस्थ' जादोंलै नै सालायनो है बिराद गरमबाय आंथ' होनबावोसो डाक्टारखौ बे घन्टा गंसे लुजोंलाय मा जानो होनबावगोन आं गंथामसो लानो हागोन होनदो गंथामसो लाना फैखालाब्ला आं होनलायसै रामसिं गेरलाय मा होनोमोनलाय गथ' मोननो रोङानो लोगोफोर बिदि नङालै बेना एकदमबारे फाग्ला कमेडियानो अयनायद्राय जाद्रायथारदों गथ' मोननो रोंलायो एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायखादों बानायनायालाय समायना हाजोनि नुथायफोरा नै नायना ला लोगोफोर नामा बै हिमालय सेरावनो आरोना जोंना नङा बिराद गोजानाव फैबाय जों दा हाजो खाथियावनो भुटान बर्डार जाखायो जोंना एकदमबारे फोथारफ्रा आयो मावजोब्बायलै आखाइया स' लोगोफोर मारै जाबावगोन भिउसआ नायनाला थेवबो मावदोंब्लाबो दैमा मोनफैबायलै नै यो लाजिदा नै थफि मा खाना लानाय जादों बियो नायलाय नायनाङा देखायबाय आं हले गोथौआनो बियो दाहार दङ एकदमबारे बा मालाय नंगौ नामा अन्थाव गोथौना थौलेलाय सौहैबायानो नै मालाय इनि माखासेया आयो गैलालै नै सिबायलै लंपेन्टआ मा जाबावनांगौ दे नै दानाबा बालाखौनो नुसारलायबाय आरो ना अन्थाइखौनो सौनोसो बेखौनो जा गिदों सफेरिजि शुटिं लानोबा फै नै जोंनियाव बिराद मोजां दं आरो ना जायगाया एलबामफ्राव समायगोन बगाजुलिनि सिङाव थानाय मा होनो मथंगा दैमा एकदम बेकग्राउन्डफ्राव बिराद मोजां साजिगोन आरो ना जायगाफ्रानो बिराद साफाखा दैयानो Oh my God, ऐसा हाल है जायगाया बिराद साफालै मोखाङा लेथ्रा जाजोब्बाय या माला सहैबावगोन नै गोजान दंबायो बसुमतारी ओइ जामाना आंनि भिडिअखौ नाया अन्थाव नायला
थांबावनोसै सोर फन हरदों थसा फैनो नागिरदों फाइनालि मोनफैबायलै लोगोफोर एकदमबारे गद सान्दुं गोसा नै जोंना हेल्थ केयार सेन्टार आरो इयो माबानि नागापुरनि बिराद मानसिखानो आया मास्क लायाखै माथो आंबो मास्क नांलाया बे नै दासो फैदों खोमा माबायानो PPM ना मा होनो दासो फैदों ओरैबायदि मानसि बा आधार कार्ड जिरक्स नांगौनो थैबाय बानायबावनांसिगोन जोंनि दखानाव जिरक्स खालामग्रा सेन्टाराबो नै इमान मानसि दा एसे खालामसै जों दसे थानानै हा दासिसो खमायहांबाय 2010 दसे थाना जोंबो लजारि हाय होनदोब्रा नै ओरैबायदि इउटुबावसो होगोन दै भाइफोर ओरैबायदि मानसिनि सिनाया जाबाय लरखौ दा नाय नोङो मानसिया साबदों एसे फैगासिनो बावसो नै जेरैबायदि जोंनि एकदमबारे बरफनि थाखाय लाइनाव दसे थाना नायनोसै बेसेबां मानसियानो दाबो मान जायो माला मोनबावगोन बाला बानाय मोनबायलां hotel sampai baik. Porta jane porta na. Porta tuh aku nggak ruci, napuri. Orang baik. Akhir sampai tadi siang na. Misal aja mana? Sudah kan nanti si mana na? 이 탑스타를 그리야. So लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय अननानै हानायसेबां लोगोफोरनो शेयार खालाम आरो जोबनायाव साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौबो दाबायनानै ला स' गोजोन्थों।